फदन थांनाय इदि गाबसाव खुसावबा बोरै जागोन ना बायो इसोर गाबसाव खुसाव बेसे गाबसाव खुसाव फदन फैयो जाखां लोंखां फदन थांसै जाहा लोगोफोर नै फिसायाबो खाख्लुम जाबाय बाबा नै फिसा बाग्लुम बामग्लुम फदन थांसै जाखां लोंखां फदन थांनोसै लोगोफोर जाखां लोंखां नै जोंहा आइया अबाव होनाय नोङो होगोन आंगोलावबो होगोन संगोलावबो होगोन जेराव मेराव होगोन मा जादों मा जादों खनथिं दोनोहाय फैसा थिखांनायनि दिनैबा हले गोथाव गोथाव मिथाइ मोनजागोन ना नोंसोरो लाब दङ ना दिनै ओंखारथ' मा जादों बेवहाय थानायावनो हासुनाय एखनबा आजिखालि बेवहायबाबो थांगोन आबा थांगोन थांगोन फदन थांगोन जाहा थबा मालाय होना फैना उदैयानो बेलदांना जाबाय खाना जाबोना लादोहाय लाबा रोङा नामा फदन थांदो दासो जाखां लोंखां जोंफोरा बेलासिनि नै थफ्ला थफ्लिखौ लानानै सिगाङाव जना गसंना थाहैनोसै होमबासो जायगा मोनगोन आयै फदन थांनाय इदि गाबसाव खुसावबा बोरै जागोन ना बायो इसोर गाबसाव खुसाव बेसे गाबसाव खुसाव फदन फैयो जोङो याबा मा जाखो आबा नोंबो थुगौमोन फदखौ नोंबो थुगौमोन आबा सना फदखौ होना फैबाय लोगोफोर गाबसाव खुसाव गथ' गथाय गाबसाव खुसाव फद होना फैबाय आरो नै लोगोफोर होनांगौखौ होना फैबाय आरो सोरनो होनांगौ इखौ खोन्थालायला सोरनो होखो माने आं सोरनो फद होखो खोन्थालायला जायखिजाया होना फैबाय आरो लोगोफोरैनो बिफाया फिसालाखौ लाना फैबाय आरो बेसेबा गाबदो फिसालायाबो फद थुनो मोननो गाबनायानो गाबनाय गाबनानैसो जायगा मोननायसै नङाबाथ' बा जिबायदि गोलाव लाइनमोन दाबो मोनफैयामोन मोनाबोगौमोन गोथाव जागोन जाया बुंदो मालाया बाजाराव बायना जायोबा जोंहा न'आवनो सौदा होनाबा गेसिम जाथारगोन नै लोगोफोर अखा दोमैलुलुनि पकराखौ न'आवनो सावदो बायलायनाङा न'आवनो एवनानै जायो जोंहा नै बे गोथाव जाखायो टेस्टि जाखादो न'खर एवग्राफोराबो होख्लायथारो न'आवहाय बिदि खामदों होनदो खामारदो रेडि जाखाबाय जानो थाखाय रेडि जाना दङ गथ' गथायनो लिलि लाला ओइ नांलायलायदोंनो आबैनो